खुंग्रिं दालाइसा आरो खुंग्रिं हारिमु आफादनि खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। दाब दाब जायगाफोराव बोसोर गोदानखौ बरायनानै रंजालि बैसागु फालिनाय बादिनो दिनै चिरां जिल्ला रुनिखाता ओनसोलनि खुंग्रिं दालाइसा आरो खुंग्रिं हारिमु आफादनि खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल आफादनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया। हाबाफारियाव बैसागु मोसानाय बादायलायनायबो लानाय जायो। बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां मोसाखावरि हानजाफोरा बाहागो लायो। दिनैहाय आङो रंजालि बैसागुनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आं जासिबाय। रायजो राजाफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय देरसिनफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय आं जासिबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय जा खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं हारिमु आफाद बे जथायै खुंनाय दिनैहाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव जे मोनसे बैसागु खुंगा 5थि रंजालि बैसागु जा फोरबो फालिथाय, बे फालिथायखौ जोंहा नैबे खुंगासिनो दङ। दा बे हाबाफारिखौ खुंनायाव आंखौबो सासे बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायाव आं खोब गोजोननाय मोनदों। आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे गेदेर रंजाथाइ फोरबो आरो बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि जानाय मोनसे हारि हिसाबै जोङो मोननो हागोन। जोङो मिजिं खालामो, जोङो मिथिनो मोनो जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां 3000 बोसोरनि सिगाङावनो जोंनि बै समनि आजै आजौमोनहा जे रंजालि बैसागुखौ बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै बिथांमोनहा निस्सय फालिबोनायखौ जों नुदों। जे जोंनि आबौ बिथांमोनहा जोंनि आजै आजौमोननि थांखिया जे आबाद मोजां जानायनि थाखाय, जे आबादाव जाहाथे खुनु बेमार आजार जाया आरो जोङो नैबे जोंनि समावहाय खुनु खैदांथिफोर जाहाथे फैया, बेखौ थांखि लानानै जोंनि आजै आजौमोनहा गोदोनिफ्रायनो बे बैसागुखौ फालिबोदों। जों खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव मिथिसार जानो थांगासिनो दङ आरो जोङो बेखौ लानानै दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो गामि जोङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसेयैनो जे गामिनि जोंनि गेदेरफोरखौ जा मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेखिनिखौ जों नुनो मोनदों आरो दिनैहाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो जोङो जोंनि बे रंजालि बैसागुनि गेजेरजों जोंनि आब्रुथि, जोंनि खौसेथि, जोंनि अनलायनाय, जोंनि गोरोबलायनाय जों बेखौ खालामनो हायो आरो जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि जे सानलायनाय बेखौ जों मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामो। जों दिनैहाय नुनो मोनदों जे जोङो नैबे जोंनि रंजालि बैसागु, बे बैसागु फोरबोखौ जोङो मुलुगाव फोसावनांगौनि थाखाय, मुलुगाव मिथिहोनांगौनि थाखाय जोंहा दिनै खामानि मावगासिनो दङ। जोंनि गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे फारसे जोंहा सांग्रां जानानै दङ। आं मिजिं खालामो जोंनि नैबे रंजालि बैसागुखौ जे जोंनि नैबे गामियावल', जोंनि ओनसोलावल' खालामालाबानो मुलुगनि गुबुन हादोराव, गुबुन रायजोआव बेखौ खुंनायनि थाखाय जोङो निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो फोसावनांगौ दङ आरो जोङो बे रंजालि बैसागुखौ बुहुमाव फोसावनांगौनि थाखाय जों दिनैहाय गोबां जोंनि गेजेराव मोसानाय, जे दामनाय देनाय रोजाबनाय, बेबायदि हाबाफारि जोङो लानांगौ थागोन आरो जोङो वर्ल्ड जेनियास रेकर्ड खालामनांगौनि थाखायबो जोंहा बर'फ्रा बिनि थाखाय खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। दा बेनिखायनो जोंनि गुबुन आफादफ्रा बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगोन। जोंनि सरकारनिफ्रायबो बिनि सायाव निश्चय खामानि मावनांगौ दङ आरो जोङो जथायै जुदि सानलायनानै
जों बे खामानिखौ जुदि मावनो हायोबा निश्चय जोङो गुबुन गुबुन हारिनि जे मोसानाय जे मेथाइ खननाय जेरैबायदि फोरबो फालिनाय जे रंजाथाइ फोरबो खुंनाय बेबायदि जों निश्चय खालामनो हायोबा जोंनि जाथिखौबो जोंनि हारिखौबो मुलुग दरबाराव जोङो मिथिसार होनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो। आच्चा गिबियावनो आङो जे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि जे अननाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायथि बेखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। लोगोसे दायो जोङो जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद बे जथायै जोङो दिनैनि जे बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ खुंफुंगासिनो दङ आरो बे खुंफुंनायनि गेजेरजोंनो जोंनि खुंग्रिं ओनसोलाव थानाय जे गामिफोराव गोदोसोनानै थानाय हारिमुनि जेनाखि दोरोङारि दामजु बैफोर दामजुफोरा बै समनिफ्रायनो माने गोबाव समनिफ्रायनो गोमालांनो हमबाय। बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैहाय बोखांफिननायनि मोनसे नोजोरजों नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायखौ जोङो खुंफुंगासिनो दङ आरो जोङो बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन। दा जोंनि जेनाखि बे बैसागु फोरबो फालिथाय बे फोरबो फालिथायनि गेजेरजोंनो जोंनि बर' गामि गामि मोनफ्रोमबो बर' गामियाव जे दोरोङारि दामजु बेखौ बोखांनायनि गेजेरजों खुगा मेथाइजों रंजानाय मोसानाय बेफोराव हयथ' रंजालि बैसागु बोथोराव सोलिलांबाय थागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। दा बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय नैबे बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथार बेवहाय खुंफुंगासिनो दङ। बेजों लोगोसे बेवहाय माखासे फावगिरि बा फावखुंगुरफोर देलायनाय आरो बेहाय बादायलायनायफोरबो फैनो नागिरदों माबायदि बादायलायनायफोर जागोन बे? ओरैनो बेजों लोगोसेनो दिनैहाय जोंनि गेजेराव जाज हिसाबै जोंहा साथाम जायफ्रा माने बर'नि एक्टर सोरां नार्जारिमोन नामा बिथां आरो बसुमतारी सोरां बसुमतारी बिथां जोंहा दंफैयो। लोगोसेनो आब' रिंकुमनि बिथाङाबो दंफैयो आरो जोंहा दंफैयो सासे गाननाय दख'ना जोमग्रा दिलीप दङ जोंहा जोंनि सेन्ट्रेल एबसुनिनो बिथाङा सासे सिनियर बिथाङाबो जोंहा दंफैयो आरो लोगोसेनो जोंनि जेनाखि मोसाखावरि बिथांमोना दिनैहाय गोबांथार माने बाहागो लानो हायाखैब्लाबो दिनैहाय 10था टिमा दासिमाव जयेन खालामनानै दङ आरो जोङो खोनानो मोन्दों माने फैबाय थागासिनो दङ होननानै। दा बिथांमोनाबो हयथ' बेवहाय बादायफैगोन। दा बेखिनियाव गैया जायहा लानाय दं बे मोनसिगोन। जोङो बादायनायाव बान्था हिसाबै जोङो रां जोङो हरनाय जागोन। जोङो सेथि बान्था हिसाबै 10,000, नैथि बान्था हिसाबै जोङो 7,000 आरो थामथि बान्था हिसाबै 5,000। बेजों लोगोसे जोङो माखासे रांखान्थियारि बिथिंखौ नायनानै जोङो बिथांमोननो हरफादेरनायनि जोङो बेखौ थांखि लादों आरो जाय बिथांमोना बादायनो फैदों जों बिथांमोननोबो बे हाबाफारिखौ लादों आरो रांखान्थि हरफानायखौ। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।